खुलुमबाय। मैयानि दिनाव मानाव गेदेर बिथां हाग्रामा महिलारि, जाय बिथाङा बिपिएफ हान्जानि आफादगिरि आरो बिपिएफ दोलोनिबो दैदेनगिरि, बिथाङा मोनसे मैयानि भार्डिक्टनि बाथ्राखौ लानानै मोनसे बाथ्रा बुंदों। नेसनेल जा इसु, नेसनेल पार्टिफोरनि जा इसु, बे नेसनेल पलिटिकेल पार्टिफोरनिफ्राय जानगारनानै गासैबो जोंनि बिटिआर हालाम एबा आसाम हालामनि जा रिजनेल पलिटिकेल पार्टिसफोर दङ, जेरै इउपिपिएल, बिपिएफ, जिएसपि, बेफोर हान्जाफ्रा ज' जानानै बिटिआरनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय खौसे जानांगौ होननाय बाथ्राखौ आंबो खोनानो मोन्दों। दिनैनि दिनाव आरो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदों, रिजननि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय बिथाङा चिफ एबा डिपुटि चिफनि जेबो कन्डिसन गैयालासिनो बयबो खौसे जानायनि बाथ्राखौ खोनानानै गोजोननाय मोन्दोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जादों, जोङो बिजेपि पार्टिजों एलायन्स जानायनि सिगांनो हाग्रामा महिलारि बिथांनि जा हान्जा बिपिएफ, बेखौ जोङो गोबाव सम नेनानै दङमोन। बिथांनिसिमबो जोङो थान्दै फाथायहरदोंमोन, जोङो खौसे जानानै बिटिआर सुक्तिखौ मोजाङै मावफुंनायाव हेफाजाब मोनगोन नामा होननानै। खिन्थु बिथाङा बै समाव बिजेपिजों जगाजग खालामनानै, कंग्रेसजों जगाजग खालामनानै गाव हारसिं सरकार दानानै थांनाय 17 बोसोराव, 17 बोसोरनि 15 बोसोर जेरै कंग्रेसजों 10 बोसोर आरो बिजेपिजों 5 बोसोर एलायन्स खालामनानै सरकार दाबोदों, बेफोरबायदि थांखिजोंनो बिथाङा देग्लायबो मावदोंमोन। खिन्थु जोंनि इन्टारेस्टआ, इउपिपिएलनि इन्टारेस्टआ 27 जानुवारि 2020 मायथाइनि जा एकर्डनि दफाफोर, बे दफाफोरखौ मावफुंनायनि आरो हारि दाखांनायनि थांखिजों गासैखौबो मिजिं सुजुनानै एबा जोङो थांखि सुजुनानै जोङो जोबनायाव बिजेपि हान्जाजों एलायन्सआव फैनानै जोंनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जों थिरांथा लायो। खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया जादों, बिथां हाग्रामा महिलारिया दिनै जि भार्डिक फ्लर टेस्टनि गभर्नमेन्ट अफ इण्डियानि आन्दाराव जा जोंनि हाइकर्टनि फोसावनाय, बे फोसावनायखौ जोङो इउपिपिएल हान्जाया welcome खालामनायजों लोगोसे फ्लर टेस्टनि थाखाय जों टटेलि प्रिपेयार जाना दंखायो आरो बे डेम'क्रेसिनि मोनसे पार्टखा। आरो बेवहाय जेनगोनखौ नुखानानै दिनै इमसनेलि बर' हारिखौ एटाचमेन्ट खालामनानै गावखौ बर' हारिनि सासे मैखोम दैदेनगिरि होननानै फोरमायथिनो थांनायखौ आं दुखु मोन्दों। मानोना बिथांनो जा खाबु होदोंमोन बे खाबुखौ बिथाङा लायाखैमोन आरो बिथांनि इलेकसननि सिगां जा एकर्डनि दफाफोरखौ लानानै बाथ्रा बुंनाय, बे बाथ्रा बुंनाय आरो दिनैनि इलेकसननि उननि जा बिथांनि बडि लेंगुवेज एबा एक्टिभिटिसफोर, बे एक्टिभिटिसफोरखौ नायनानै जोङो फाइनाल डिसिसन लायो। बिथाङा एकर्डनि मोनसेबो दफाखौनो जेराव मावनो होननानै थियारि जायाखैमोन आरो इलेकसननि उनावबो जोंनिफ्राय जानगारनानै थादोंमोन, जायनि जाहोनाव जों बिथांनिफ्राय जानगारना थानो गोनां जादों। आरो जों जेराव दा सरकार दाखाबाय, जोङो फोरमानल' होनो थांगासिनो दङ, जों मोनथाम हान्जाया खौसे जानानै सरकार दानानै जोङो बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनो थांगासिनो दङ आरो बेनो जोंनि गुबै थांखि। नंखायनो सिबिनां रायजो राजा नोंथांमोन, बिटिआरनि साफ्रोमबो बर' फिसाफोरजों लोगोसे गासैबो जाथि जन'गस्थि नोंथांमोना खुनु टेनसन लानो नाङा। जोङो हारिनि थाखायनो नांदों, खौसेथिनि थाखायनो नांदों, जौगाथायनि थाखाय नांदों। नोंथांमोना जेरै जोंखौ मोनथाम हान्जाखौ जथायनानै सरकार दानो थाखाय खाबु होबाय, जोङो 5 बोसोराव जोंनि मावनांगौ खामानिखौ जोङो मावगोन। जोङो नोंथांमोननो दिनै आं इउपिपिएल हान्जानि जानानै बिजेपि, जिएसपि आरो इउपिपिएल हान्जानि खौसेथि मोनसे सरकारनि सोद्रोमा जानानै सासे इएम जानानै नोंथांमोननो प्रतिश्रुति होबाय। Thank you.